Bodo latest update बयखौबो बरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि गिबि निउज आपडेट दङ बिग बॉस आरो खाट्रो के खिलाड़ी बायदि रियलिटी श'नि देरहासातगिरि टीवी सिरियेलनि फावखुंगुर सिद्धार्थ शुक्लाया दिनै जिउ गोमाबाय। सिद्धार्थ शुक्लाया हार्ट एटेकनि जाहोनाव जिउ गोमायो होनना मिथिनो मोननाय जादों। मुम्बाइनि कपार हस्पिटालाव 40 बोसोर बैसोआव जोबथाहांबोयो। बिथांनि जिउ गोमानायाव बिथांनि अनसायगिरिफोरजों लोगोसे गोबां फावखुंगुर-फावखुंग्रिफोरा गोथौवै दुखु मोननाय फोरमायदों। गावनि बिमा आरो सानै बिनानावखौ नागारनानै बे बुहुमनिफ्राय आनज्रायलाङो सिद्धार्थ शुक्लाया। नैथियाव दङ मोनसे गोजोनथाव रादाब। आसाम सरकारा बर' फिसा इन्टारनेशनेल बक्सार जमुना बर' आरो इन्टारनेशनेल आर्चारी गेलेगिरि सन्जय बर'खौ एक्सेस बिफाननि नायसंगिरि महरै साख्रियाव थिसनथाइ होनो मैया केबिनेट मेलनि गेजेरजों खावलायो। मख'नो गोनांदि बिसोर सानैनो गाबोन 3 सेप्तेम्बर खालि अर्जुन बान्था देरहासातगिरि भगेश्वर बरुवानि जोनोम सानखालि थिसनथाइ बिलाइ गथायगोन। थामथियाव दङ चिरां जिल्ला रुनिखाता फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय सान्तिपुर पुलिस आउटपस्टनि 4 किल'मिटारसो साहा जानथायाव थानाय लावख्रिगुरि थलापारा 3 नं साम' दैसा आरो उदालगुरि थांग्रा लामानि नाखेदारा बाजाराव थांनाय मोनायाव हाग्रानि मैदेरा बे बाजारनिनो बिस्तु बरगयारि आरो खालि नार्जारि मोननि गेलामाल गला न'खौ सिलिंखार खालामलाङो आरो गलायाव थानाय मुवा बेसादफोर जेरै दालि, सामब्राम, फानलु, संख्रि, माइरंफोरखौ जालाङो आरो गोबां खहा खालामलाङो। ब्रैथियाव दङ बावैसो सान सिगां तामुलपुराव बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बड'लेण्डआव जिउ खुंबोनाय मुस्लिमफोरा बर' मुस्लिम महरै सिनायथि होनायाव लाजियालासे गावखौनो बर' मुस्लिम महरै सिनायथि होनांगौ होनना बुंनायनि उनाव गोबां सावरायजादोंमोन। बे बिबुंथिनि सायाव बिटिआरनि माइनरिटि आफादनि आफादगिरि साहेब कानाया खौरांगिरि मेल खुंफुङो। बिथाङा बुङो दि रनजित बसुमतारीया जा बुंदों गावनि गोसोनि खोथाखौ बुंफ्रोदों। लोगोसे बिनि बेबायदि बुंनायखौ जों बरायो। काश्मीराव थानाय मुस्लिमफोरा गावखौनो काश्मीरी मुस्लिम, इउपि बिहाराव थानाय मुस्लिमफोरा गावखौनो बिहारी मुस्लिम, बेंगलाव थानाय मुस्लिमफोरा गावखौनो बेंगली मुस्लिम, आसामाव थानाय मुस्लिमफोरा गावखौनो असमिया मुस्लिम होननानै सिनायथि होनो हायोब्ला बड'लेण्डआव जिउ खुंबोनाय मुस्लिमफोरा गावखौनो बर' मुस्लिम महरै सिनायथि होनायाव 1% लाजिनो नाङा होननानै बुंथियो। बाथियाव दङ बर'नि हाथरखि इन्टारनेशनेल बक्सार जमुना बर'खौ आसाम सरकारनिफ्राय इन्सपेक्टर अफ एक्सेस बिफानाव थिसननो नागिरनायखौ जमुना बर'नि बिमा निर्माली बर'आ गोजोननाय फोरमायनायजों लोगोसे आसाम सरकारनिसिम साबायखर बावो। जमुना बर'नि बिमा निर्माली बर'आ फिसाजोखौ लानानै गोग्गानाय मोनो होनना बुंथियो। लोगोसे आसाम एबा भारत हादराव गोग्गाथाव लाबोनो हायो बिनि थाखाय बोर सारस्रियो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।